हेलो जोंनि गुवाहाटीनि बर'नि बास ओइ दा मा जायगायाव दङ लालमाटी पपुलार मार्केटआव पपुलार मार्केट आच्छा गोदो आं बेहायनो थायोमोन लोगो मोनबाय थादों ओमफ्राय गोबावसिममोन 2 इयार्ससो बारबायमोन आरो दा आङो बेयाव फैदों दिनै लोगो लानो होनना आदाखौ लोगो मोनजेनबाय आरो नै बा हिर'आ दङ लालमाटीयाव लोगो मोननो फैदों बहुत बोसोरनि उनाव दिनै लोगो मोनफैबाय मोजां नांदों जोंहाबो धन्यबाद साहा लोंदों आंथ' दायो थांगासिनो दङ गामि नायनोहाय नोंस्राथ' थानाय नङा गामियाव दा फैगोन दा होमबा लोगो लानोसै अब्लाबो आं थांग्रोनोसै आरो बर' जायगाखौ आं दिनै देखायगोन आरो आदामोननि न'खौबो आं देखायगोन गुवाहाटी एरियायाव जे दासिम जों सानबाय थायो गुवाहाटी एरियायावहाय जोङो बर' गैया होननानै जों सानो खिन्थु गुवाहाटीयाव बेसेबां बुरजा बर'फोर दङ बबे जायगायाव दङ आं नोंथांमोननो देखायलांबाय थागोन ना माथो आदा नंगौ जायो दा जायो एकदम बेसेबां केजि आदा बेदरा 360 गुवाहाटीनि बेदर ना 360 लाखायो हा बाराबावसो हाब जोंनिजों खमथारना जाहैनोसै एसे मैथाजोंहाय संनानै आदाया बेदर फानोलै जोंना मा जायगामोनलै लालमाटी ना न'आ बबेयाव आदानालाय नायहैनोसै बेयो जाहैबाय लालमाटी हाजोआव थांग्रा बेसेबांबा गोजौ हाजोआव आङो दंफैयो बेयो जाहैबाय लालमाटी हाजो होनना बुङो गोबां बर'फ्रा बेयाव संसार जानानै दं नै बे गाहायनि न'फ्रा वाह हाय बोलो हाय हेलो हेलो क्या नाम है बताओ मेरा नाम है राज नाजरी नजारे लालमाटी में अभी क्या स्कूल नहीं है क्या आज एग्जाम पहले आज एग्जाम हुआ था कौन से क्लास क्लास 3 कहाँ कौन से स्कूल में सीटीबी एकेडमी ओके आदाया नै माब्रै दं आदा मोजां दं आदा फन बुबाबो मोना नोंखौलाय मबाइला न'आवसो आं बाहेरावसो है बिदि जायो नामाब्रा आरो मिस कल मोनबाय फन बुहरफिननो गैला बुस्थुआनो गैया हाब आदा नोंसोर दखान मालिकआ नोंसोर जाबाय दिनै बिदिनो हनै मैगं हालागासिनो मैगं गासैबो बर' गामि नुवाखै गुवाहाटीयावबो बर' दैखरा गैला इयो बाहायो दायो आङो दंफैयो आलासि जानो जादे नोंसिनाव लांगोन ना लाङा आंखौलाय लांगोन दायो लांगोन ना लाङा ओइ हाय होनदो मैं हाय बोल से बोलूंगा हाँ जोर से बोलो हाय यस बढ़िया है ना नों मा क्लास क्लास 1 नों क्लास 1 नों क्लास 3 यू आर क्लास 3 तो खबर सबर कैसे अच्छा है अच्छा है ना वाव आङो दिनै सफैबाय लालमाटी जायगायावहाय आदाया नै जोबथा हिर'लै दाबो बोरायाखै बोरायबाय खिन्थु बोरायबाय सिलायदैबान बोराया माथो खेरेंगा फैजानो बायदिसो नुलायलांबाय बिदिनो मा होननानै निजेनो हेला खाना थाहैबाय न'आव प्लटनो ना गोमोदोंसो हनै नोंमोन बाजैयाबो गोमोदोंसो आंखौहाय हाजोखौ देनां नायनो थाथोंलै गारि लांसै ओरैनो थाबाय न'आव फैलेलै बे सानखादोंमोन आं सोर आं फैया जायो सबसे हिर' दनलै बे हाजोआव खै बोसोर जाखोलै होद जाबाय 2009 2009 औ संसार जाफैनाया औ आदा दामैमोनलाय गामिया
हजोंहाय दिखियाजुलिरा दिखियाजुलि औ भगवत खाथिना दङ जों उफाय गैया बोनो सुखि संसार सानना नायोब्ला ना औ रावजोंबो जें गैया सारगला थांगोन र' सारग'बा औ सार दैमारिया गबा औ हाब नोंसिनि दिनसोलै देमबानो जाहैनोसै सारगलाय गामियाव थांनानै ने औ सारखौ जोथोन लानो थाखाय हाजोआवनो थागासिनो दङ दाबो नामा बेबो खस्थ' जागासिनो जोंबो खस्थ' जागासिनो सेन्ट्रेल जेल खाथियावनो जोंनिया सेन्ट्रेल जेला ओरै अपोजिटआव थाबाय औ ओमफ्राय सेन्ट्रेल जेलनि एसे सिगांनि हाजोआनो लालमाथि हाजो ना औ बेबो क'क्राझारनि बिसोर गासैबो बर' न'खरफोर आरो बेयाव दङ गोजोन होग्रा बेसेबांबा गोजौनि लास्टावहाय बेयाव मोनसे फुख्रि दङ माबे गोजौनिफ्राय जोङो अल गुवाहाटीखौ जोङो नुजोबो आङो जुम होनानै देखायदों गासैबो लालमाथि एरियानिफ्राय गोजौनिफ्राय गासैखौबो जों नुजोबो आङो बेजों ओंखारलांगोन